बेखौथ' आं नुजोबथारबाय मा हरखो दाना बदल बेनि बदलै सरकारा बिसिनि मानसिफ्रा बिसिनि मन्थ्रिया इएमआ जेबो स्किम हराखिसै लाभा बाहा जाखो बिजों थाफानानैथ' देखनांगौसो गामि जौगाखांनायनि लामानि मन्दिरनि स्कुलनि नामाव जोङो हाथाइसालि डेभेलपमेन्टनि नामाव जोंथ' स्किमसो बिख'नानै लाना फैनो हानांगौ नङा होमबा बाहा हाखोआखै ओरैनो गामियाव फैबा 500 सारि माने हाजार लानानै मानसिफोरखौ थगायलानानै ब्लक माबा हरलिक्स बथल होनानै ब्लक मालाबा माने सलार होनानै ब्लक मालाबा माने मुसारि कम्बल होनानै ब्लक जोंनि जाथिनि दामा हरलिक्स बथलसेनि नामा आइफोरा फाफार जोंनि जाथिनि मुल्यआ साथा गंसेनिल' नामा आइफोरा फाफार जोंनि हारिनि मुल्यआ कम्बल मुसारि गांसेनिल' नामा आइफोरा फाफार जोंनो लामाथ' नांगौना मानो होआ बेखौबा जोंनो मन्दिरथ' मोजां जानांगौआ मानो होआ बेखौबा जोंहा स्कुला थिग जानांगौ बेखौबा मानो होआ बे हरलिक्स बथल साथा लावथि होनानै जोंनि जाथिखौ जाम्बा बायदि थगायनानै बोरमा फान्था बायदि बानायनानै ओरै बोरलाय ओरै बोथोरलाय खालामबा बेखौ जों बोरै मानिनानै थाबाय थानांगौ एसे लासै नङा होमबा जोंहा हारिया दा दिनैनि दिनाव बे जायगानि फाखा रड मावनांगौआ आंनिमोन नामा आंनिथ' नङामोन आंथ' बिर'धि दलनि एमएलएसो आंनि सरकार गैया बिटिसिआवबो आसामावबो आङो बिर'धि दलनिसो खामानिखौ सोर मावनांगौ सरकार सालायग्रा मानसिफ्रासो मावनांगौ सरकार सालायनाया सोर सालायदों दा ट्रेक्टरजों बिबारजों नंगौना नङा बेवहाय इउपिपिएलनि मानसिफोरबो दङ बे गामियाव खुनु पार्टि गैया सब गामियाव सब पार्टि दं निश्चय बेवहाय दङ बेवबो दङ इउपिपिएलबो दं बिपिएफबो दं बिजेपि दं आच्छा जायफोर इउपिपिएल बिजेपि खालामबाय सरकाराथ' बिसिनिनो ना बे सरकार सालायग्रा मानसिफ्रा दिनै गामिनि लामाखौ मानो मावदिया दरसेनो थख' नायख्ल' जाख्ल' जोंहा बावहाय दिनै जोंनि बर' फिसाफोर रायजो जानाय गामि दं बाव हाव खाथियाव ओमफ्राय करिदा सानला दं जगदै दं हरैहाय माबा दं हरैहाय मनाखसा दं गोजान गोजान थाइ दं आरो बेबायदि हाथरखि बायदि एफा मोजां बेवहाय माने जोङो माने नुस्रांनाय थख' बे बर' गामिखौ दिनैहाय जोंनि इउपिपिएल खालामग्रा बर' नेताफ्रा मा नुसनदिया मानो नायसनदिया दिनै इउपिपिएलनि नेताया सोर प्रमद बर'आनो सालायगासिनो दं दिनै इउपिपिएलनि मन्थ्रि दं आदा इउजि ब्रह्म आंनिनो गुरु पार्टिया आलदा जामालाय मा जानो इउजि ब्रह्मनि दैदेननायावनो आंबो सोलोंबोदों छात्र संगठन आंखौ परामर्श होदों दैदेनदों बेनो आंखौ डाबल पिनि आफादगिरि बानायदों राजनितियाव बेनो आंखौ शिक्षा होबोदों आंनि गुरु एक प्रकार आं बेखौ मानिनानै लागोन उल्टा पाल्टा थालाय मालाय मा जानो बेक्तिगत सम्पर्कआ बे दिनै मन्थ्रि जानानै दङ मानो मावदिया बेवहाय इउपिपिएलनि नेताफ्रा कि दायथ' गैया दंना गैया आइफोरा फाफार दे ठीक আছে बिजेपिनि इएमआ मावाखिसै बिटिसिनि लिडारासो प्रमद बर' नङा बिथाङा मावनाङा बिटिसिआव बर' इएमफोर गैया बिथांमोनहा बर' स्किम मोनफैनाङा बिटिसिनि मन्थ्रि माबा सालायग्रा आसामाव मन्थ्रि दं बिथांमोनहा बे गामिनि लामा सामाखौ थिग खालामफैनायनि दायथ' लानांगौमोन